Good morning. Welcome back to my YouTube channel Sangita Rani Brahma. Ang dinifराय 2 months ni unawसो video बानायबाय दङ. So आङो दोङो New Guwahati railway colony आव बामुनि मैदानाव. So आङो morning walk खालामनो फैदों. बहुत दिननि उनाव आं दिनै video बानायगासिनो दङ. Please comment खालाम, आंखौ miss खालामदोंना खालामाखै. ओमफ्राय मोजां नांगौबा like मोनसे खालाम आरो ओमफ्राय आंनि channelखौ subscribe खालाम. So आङो आधा घन्टासो जाबाय बेयाव morning walk खालामबाय दङ आङो video बानायनो होनना सानाखैमोन दासो आं सानदों जे video बानायनोसै होननानै बे जाबाय रेलवे कलनी नैबे गासैबो क्वार्टार गोजा बिथिं जोंबो बेयावनो शिफ्ट जाबाय आगोल बेलेगाव थायोमोन स' आङो बेखायनो बेस्थ'थारमोन 2 months बेखिनियाव बुस्थु लाबनाय मानाय माने सेटल जाबाय दंमोन बेयावनो आरो स' बेखायनो टाइम मोनाखैमोन स' नायलांबाय थादो आङो मर्निं वाक खालामखांबाय आङो दाना आङो फिथा लायनो थांगासिनो दङ रेडिमेड फिथा स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ गलिनिफ्राय ओंखारनानै लामायाव मोनफैबाय स' पाब्लिक प्लेसाव मास्क गाननो बिराद दरकारि स' आं गानना लानोसै मास्कखौ दखानफोराबो मोनसे मोननै खुलिहांबाय बारा खुलिथ'वाखै स' बहुत दिननि मुराव दिनै आङो फिथा जानो साननायदो स' लायनोसै बेयावनो लामा लामा बानायबाय दङ नायनोसै माबायदि फिथाया itu cinta pekor itu sih. Mal pada Kiman toka ke? Bayi फिथाखौ लाबाय मोनथामल' लादो मानसिया खाथाम नालाय बारा जानाङा फिथाफोरखौबो मोनथामल' लादो आरो बेयाव नारेंखल थाया बेयाव माबा सिनि मोननै गरनैसो ओमफ्राय गुर बाङायल' थायो थेवबो जानो टेस्टि आरो मालाबा जानो इच्छा जाबा बानायब्रबनो हायाना बेखौ थबनो स' बेफोरावनो थाइबा थाइबानि मोनो स' बेयावनो बायना जायो जानो इच्छा जाबा इथिं जाबाय बाजार बेयाव बिराद गिदिर बाजार दङ भितरथिं एसे खमखौनो होनजायो बेलेग जायगानिफ्राय बिथिं ओमफ्राय नैबे लामायाथ' सानाव आरो बे मोनाबिलियाव इमान भिर जायो आरो ट्रेन फैनाबाथ' बहुत भिर जायो गेट बन्द जाबा बेयाव बिराद भिर जायो दासो फुंनि समखायसो एसे खम गारिया दहाय आरो खमसिनमोन आं थांगासिनो दङ न'आव फिथा लानानै जोंनि गलियाव नैबे ओरै जोंनिया नैथिं स' आंनि भिडिअखौ मोजां नांदोंबा मोनसे लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम माबोरै नांदो ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबाव लोगोसे आंनि चेनेलनि खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै नटिफिकेसनखौ अल खालामबानो जाबाय स' फिथाखौ जानानै देखायनोसै थुदो बिदिब्ला आंहाबो रुमा मोनफैबाय स' नायलांबाय थादो फिथाखौ आदा जानानै दासो देखायनो मोनाव गोलैदों आङो बावदोंमोन भिडिअ खालामनो जाखांबायमोन आङो गोथाव फिथाया बेया नङा मोजाङानो न'नि बायदियानो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन